जोंनि बाथाबारियाव फैनानै मारै मोनो मोजां नोंथांनि फिल्मनि मोनसे डायलग होनो हागोन नामा आंथ' डायलग बावजोब्बाय दाहाय माइकआव होगोन दे जागोन दे बिदिब्ला खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांखौ गासिखौबो बारायावनो लाग्रोनाय जालायबाय नै लोगोफोर दिनै फांसन नायनो ओंखारदों दिनै फैला बसुमतारी फैगोन आरो कमेडियान फैला बसुमतारीया ओमफ्रायो रानि मिनिनाङा आंखौ मिनिबा मिनिनो ओंखारो आङो ओमफ्राय दिनैनि भिडिअ आं फैला बसुमतारी सारखौ देखायनो नाजागोन ओमफ्राय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो हो आरो फांसनाव थांसै थ'दो बिदिब्ला लोगोफोर थ'दो नै लोगोफोर आलासिफ्रा ओंखाम जाबाय आरो जों फैगौ मानि जागासिनो नै सिनायखादों हारामनि ओमफ्राय मादार खाम बे माबाफोरा सिफुंफोरा मन्जुरि बेखौ बिमल लानाव दोनथ'लायनोसै बाहाय बेयाव दामनानै प्रेक्टिस खालामना थांनोसै सारा ओंखाम जाबाय ने भिडिअ लादों सारा दे मा मैगं संखो दे गेदेरफोर मा मैगं भिन्दि फ्राय ओमफ्राय आरो बे आरो पटल फ्राय आरो बेनिफ्राय नैबे ना फ्राय दङ मोनसे नङा होमबा लाथा एम्फौ लाथा दङ प्लेटआव मारै जाखो ने गोथाव जाबायना जायासै जादों गोथाव जादों ओमफ्राय थान्दाबो होदों मोनसे माबा थाइगिरजों नाजों रोसि आफासो होयो आं मिथिलालै गोजानाव थानायखायनो कुट्राजों माबाजों लाइजों लाफाबो जानांगौ दां लाफाबो माने खिथियाखै नैबे पियर फैसानिया बिहामजो गोजा दे आबो थांलाय फट' खेलनाय भिडिअ दे आं भिडिअ लागोन नोंसोर जमा थानायखौ लारि थाना जमानो मानो जामगोनलै आजा नै सासेया नै फिसालाखौ फट' साफायनो नागिरदों नै थांसैथ' नै सारमोना जाखांनानै थांबाय आरो थांसै जोंबो दायो फांसन नायनो जानोसै जोंहा लोगोफोर आगैखौ लानो दे जानायखौ बैसागुनि सारमोननि आग्लायनाय जानोसै जोंहा नै फिसाला गाबबाय ना नै दायो थांसै आङो राजा गाबबायनो ओमफ्राय सारमोना थांखांबाय नालाय एम्फौ लाथा जाबाय आं लोगोफोरनि जा गानना फैबाय जोंहा गोजा होननायनि बैसागु बोथोरनि नोंनि फोथायाबो गोजा होननाय लायाबा देनां फिसौफोरनो देखायनांगौ ना रानि जोंहा रानिया मोसादोंमोन मियाबो मिजों मिया आङो ब्लाउस दानबायाखैमोन ना दाखालि बेयावबो जानोसै लोगोफोर मोजां जाखादोंनो दै ओंखारनो जाबाय आरो माथो थांखो मानसियालाय नागिरदा होबायनो दाउखिखौ बिमा एरलाजोबखोरि बियो दाउखि होनना बुंबाय थाखादों जोंहा दासो फांसन नायनो थांनो नागिरदों नै आबो फैबाय जि गोबावजोंसो थांनो मोनबाय जोंहा नै राइट साइडथिं स्टेज सायाव ओमफ्राय जेसेबां मबाइल दङ बेहाय एन्ड्रइड गासिबो दैखांनानै नै दानो हगारना होजोबनांगौ ससियेल मिडियायाव होमब्लासो नोंथांमोननि बे बैसागु खुंफुंनाया साक्सेस जागोन नै फैलाव सार मेथाइ खननायजों मोसानोसै जोंहा ओरैनो गेदेर
deh kok Masa kayak gini. Denokku. Hai Har. Enjar daun jeki baca ni nak hayo boha tan sebau de. Betul rezak bayar ke manusia kau de. Kesetenai jengkelan nonga agai Paisetang hangla bekesetanga Neng peiga kaine Bekar hang bayang Purei dok Purei dok bodos tukana Paisetang bela bekesetanga agai Paisetang bela bembau lehaya Neng peiga kaine Bekar hang bayang Purei dok naik kaine suku tarla Ogaine menai nonga Wagai Glob monona Eraine samla jaya Gontong hongle Jauh wagas belasta La Betul, sana nong nong ah? Enggak. Coba balik. Selang di sini. Diamond di sini main Ranya lah kok. Nanti tetap diundang oleh ya laporan satu minta ikut hidup punya. Baik aja. Masih ada kamu kau. Ayo mana? Cari tu. Kami dah tahu. Jodoh somin jaga ya. Kita menerima besar. Fैबाय फांसननिफ्राय फैनानै दायो ओंखाम संनायखौ लाथ'ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय आं दायो दख'ना गानस्लायबाय आरो बाय